जाथारा माजे माजे जाथारा बिथांखौबो बुद्रु बुद्रा लाबो थानसै ना मा होनो खुलुमबाय आंनि जोबोद लुबैनाय नोंखौ फिन खेबसे बरावबाय सबाय भाजियाव जे फगवारनाय महरला सोनाबा दाम गैया ओमफ्राय ब्लुसखौ फुरा जोबो सिनायलांबानो जाबाय फुल इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आङो ओमफ्राय जोंहा दावरावसो फिसाला सासे लेखा फरायगासिनो एनिफ्राय सोनाबफोर दिनै आंहा एकदम बिराद फुरथि आरोना मानो होनबा ओरै तैयारि जानानै दङ मा जागोन सोनाबफोर पालक दहाय बाजाराव थांनानै लाबोनाया ओमफ्राय ओरै रेडि जानानै दङ एसे रेडि खालामबावनांगौ ओमफ्राय बिथाङा लायनो थांदों पनिर आरोना सोनाबफोर स' बिथाङा गाव संनो होनदों ओमफ्राय मिन्थिखायो नोंथांमोना भिडिअ'आव एसे ओंखारबोनो बायो बिथाङा ओमफ्राय आं एसे बिथांनि संनाय पालक पनिर मोनजासिगोन दिनै बेजों लोगोसे आरो मा आङो सेयार खालामलांनो हायो सोनाबफोर फुरा नाजागोन आरो स' जोबो सिनायलांबानो जाबाय ब्लग्सखौहाय ओरै ओमफ्राय एंगार हायै आंनि डिउटि थैगोन बेफोर गथ'जों आयु बाय बाय जाबाय सोनाबफोर रेडि नै ओरैहाय बिथाङा पनिरखौबो लानानै फैबाय आरोना बेफोरखौ मिक्साराव ओमफ्राय मिक्साराव बानायनाय दायित्वखौ गाव लासिगोन मानो होनबा आंहाबो डिउटिबो दंगासिनो दङ पनिरा एसेयानो थोयो एसेयाबो गाव बारा जाखाया नों बारा जाखाया फिफा बारा जाखाया बिथाङा स' जोंनो मोनजाजोबखागोन आरोना ओमफ्राय ओरैहाय पालकखौ एसे रुनानै लाबाय आरोना ओमफ्राय बिथांमोनहा बेसेबांबा दिगदार नैबे बिथाङाबो पालकखौ बिदि रुनानै लानांगौ जाहैदों फोरोंगिरि ओमफ्राय माने गोफाया खारसान्दि 5 मिनिटसो रुनांगौ जाहैदों ओरै जाबाय थाथोंसै ओमफ्राय फिसालाजों एसे डिउटियाव थांसैलाय आङो नै बेबायदि ग्लेब जाबाय बिफा बेसेबां मिनिट खालामबावनो नायफैदोल' नोङो जाखाबाय बे जाबायलै जाबाय ना एसे ग्लेब खालामबावनो जाबाय नै खादायाव बेबायदि सरनानै लाबाय आरोना दै गसरथोंसै एसे बिनिफ्राय फुरा मावलांबाय थानोसै फारि फारि जेरै जेरै बिथोन होयो एरै मावलांसै बाखिखौ गावनो मावथोंसै गावनो संनो आखायाव लादों बाट केमेरायाव बारा फैनो बायोना स' आंबो मावफानोसै एसे देखायलांसैबो ना मा होनो सोनाबफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय जोंथ' संनानै जायानो बेफोर ओंख्रिखौ जोंना बेदर सोना पनिर थनिराथ' जानायानो बहुद खम गाव फैबा बिदिनो जानाय जायो आरोना बे पालक पनिरफोरा गोबावजों खनसे सङो नालाय ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर हाइजें बानलु सामब्राम गोजाखौ एसे फ्रोम एवथ'नानै लानोसै आरोना फोरोंनाय लेखा होखबसै आंबो फ्रोम एवनानै लानोसै संख्रि होनो नामा बिफा संख्रि होनो नाङा दे अभारसो जालायलांगोन जाखोना माखोथाय बिफा गावसाय जाबायनो खाथियाव लांनानै सोंहैलायो आरोना बिदि एवबानो जायो जाहैदों संफेरि मानसि संनाय बेखौ बोखांनानै एबार नैबे टमेट'खौ एसे एग्लिनानै लानोसै एबार टमेट'खौ एग्लिबाय बे साराया दहाय बेलासियावहाय फिसालानो माबा मा होनो जुखाम एवखानायखौ एवना होनाया कालार नांनानै थाबाय गवाखै बेयावनो लागावबाय आरोना अलसियानि खामानि फाइनाल रिजाल्टसिम नायसारसनाफोर आंनि फार्स्ट संनाय आरो बिथांनि फोरोंनाय सानैजों मादि संनो हायो एकदम जोबसिन नायलांथारबानो जाबाय आंनिबो फार्स्ट टाइम नालायथो नायलांबाय थाबानो जाबाय मजेदार खालामलांसै ओमफ्राय ब्लग्सखौहाय फारि फारियैनो ओमफ्राय ओरै मिक्सारखौबो बहायनानै दोनखाबाय आङो रेडिनो माने नै इदि एसे गुरै जानायसिमल' एवनांगौ आरोना फिसालायाबो गाबज्रिगासिनो दङ बेनोबो बिराद हेल्प नांगौ बिमा नङाबानो फरायनाया जाया बिफाया अननानै मिक्सार खालामना होफैदो बाल एसे आं फिसालाजों एसे थाहैथ'नोसैलाय फाला बदल बिरादथार बियो आंखौसो थिनगासिनो दङ एसे हेल्प खालामदों साननाया जाथारा माजे माजे जाथारा बरिया गेब्लेबाय जि फुदिना बाथोनथोन नुबाय आरो ओरैबो पनिरा हानानै लाखाबाय
ओमफ्राय ओरै थाव फुदुंहोनानै लाबाय बेयाव फानलु थाइनै सेरनोसै आरोना मानसिफ्राथ' माबा खादा मसाला फासफुरन सेरो बाट जोंहा जानो बायो उन्दैयाबो ओंखायनो बेखिनिखौनो सेरबाय ओमफ्राय नैबेहाय लखबनानै लाबाय आङो बेखौहाय लखबनानै हरगोनसै आङो ओरैनोथ' आंना ओंख्रि माखाया जारौ मारौसो जायोमोन खिन्थु दिनैना एकदम हारा हारा आरोना पालक नालाय नै इफोरावबो दै सै आख्लायनानै हरनोसै नै दैखौ बेसे बुरजा हरनोसै आङो बावलायलांबायसो नैखौबो आख्लायनोसै बेसे गोबावजों बेसे खन' रुनायावनो मोनखाबाय पालकआथ' र' एसे हरबावगोन दैखौ नोंस्रा गाव गावबागाव घन' बेसेबां हरनो हरबानो जाबाय आरोना घन' जानानै बेसेबां घन' जानो बे गावनि सायावसै जोंना पालकआ आधा केजिमोन आरोना ओमफ्राय नैबेयो एसे पनिर बेसेबांबानो ग्रोब मिलायखागोन जाहैदों एसे संख्रि एसे हालदैथ' हरखाबाय ओमफ्राय नैबे मस्ला एसे गरम मस्ला माबा माबि दङ गावनो बिदिनो संनोबाथाय बायनानै दोनो बै खनसेनिनोमोन एक्सपायार जायाखै नालाय थिगैनो दङ खाथबनानै दोनदों आङो दायो बेफोरखौ हरनोसै आरोना आंथ' दाउटसो जाबाय ग्रिन जानानै दा खि सिन्थायनो ग्रिन गस्लिं बायदिसो मोनबाय आङो गाबोन मिथिया सनाबोन मा जायो जाथोंसै जानोसैल' आरोना दा नुनायावथ' दानो गोथाव नुखाबाय पनिर होथ'यैयावनो आरो पनिर होबाथ' खुजबुआ ओरैबायदि गोथाव जासिगोन बायदि मोनखाबाय आङो ओंखामबो जाननानै लाखाबाय सनाफोर एसे गोदौबाय थाथ'नोसै आरो फिसालानि डिउटियाव एसे ओंखारहैनोसैलाय आं बैथिं थांबाथाय बेथिं फाला गासे ओरै बहायलायबाय एबार आं फाला गासे फैबाय नालाय बिथाङा इथिं थांलायबाय फाला आं ओरैबा बे ओरै आरोना सनाफोर उफाय गैया सानैजों संनाय ओंख्रिनि मजायानो आलदा जाखायो आरोना बेरलायाहाय ओंखायनो एबारना बे एरहैलायबाय ओमफ्राय बिथाङा भिडिअ ओंखाराबालाय आरो माथो खालामबावनो खम जारला सनाफोर एसे ज' संनानै ज' लानो सानदोंमोन आंबो मालायफोरबायदि दिनै हाजबेन्डआ संना होबाय होननानै देखायनो बाट उफाय गैया आंना ओंखाराबा ओंखायनो मानसिखौ लाला आरोना सनाफोर जाथोंसै बिदिनो नुनायावनो टेस्टि नुहांखाबाय आरोना बेबायदि जाबाय एकदम एरबाय थानांगौलै थास' बिथोरफोरबायदि सिथाबोना बेबो घन' जाथारबाय ओमफ्राय ओंखामा मोनबाय खननै गाबखाबाय दसे थानासो होगोन ने पनिरखौ एकदम मोनहांआवसो पनिर होगोन आं दहाय साखिनायदों एसे सोला नायखादोंमोन संख्रिया नांखाबायमोन आंनियावथ' जाबाय आंनियावथ' खम जायो बाट आंहा एसे संख्रि जानाया आलदा नालाय ओमफ्राय गावहा एसे खम जायो नोंनि हिसाबैथ' जाबाय आदा जादेरगोन नांगौबा ओमफ्राय नैबे मस्ला पातिखौ एसे होनानै हरखाबाय आरोना बढ़िया घन' बिफा पनिरखौ होनसै सोङाबाबो दा मानो दानो होनजानो गिनांगौना फोरोंग्रा बिथांनाव एसे रेसपेक्ट खालामनानै सोंनांगौ जाहैयो होनोसैनो अर्डार मोनखाबाय एवथ्रमलायनाङानो मालाय बिदिबाबो गोथाव जायो ओमफ्राय आं एवथ्रमनो सानदोंमोन एवखां सावखां जाग्रा मानसि नालाय जोंहा होनजाबायसो नोंसिना खालि एवखां सावखां जाग्रायल' एसे गोथां गोब्रामबो जानांगौ होननानै ओमफ्राय आरो गोबाव गोदौबावगोन आरोना बारा जबहोनो गोसो गैया आङो बारा जबलिलांबादा आंनो थोनाय नङा आंनो रायखस बायदि जायो गावथ' बारा जाया आंनो थोनाय नङा ओंखायनो बारा जबहोला आङो पनिरालाय आरो मा गाइखेरनिसो नङा होमबा संनोसै मोनजासे ओमफ्राय थाबनो खांनोसै बारा संग्लिबाय थाला आरोना जानांगौनि खोथा दङना अहल बहल गोबावजों खनसे मोनजानाय गोथाव जानोसै आरोना बिथांनि हेफाजाबाव बेरलाय बेसेबांसिम सफैबाय मालाय भिडिअआवनो ओंखाराबा आङो माथो खालामबावनो बिथांखौबो बुद्रु लाबो थानोसै ना मा होनो ना सनाफोर गोसोखौ बिदि बुद्रु खालामजाया मालाय गाव गोसोबा गाव फ्लुइड ओंखारखागोन ना मा होनो स' गैया आखाइल' आरोना आखाइल' नुनाय जाहैबाय मोनबायानो आरोना सनाफोर नै बेबायदि जाहैबाय एवनानै होयो नालाय माखासे एसे गेब्लेहोखानांगौ जाहैदों मिलौलायनायनि थाखाय मोनबाय नालाय आरो माथो सनाफोर आंहालाय नियम दंखायोना एसे लानाय दिनैना गोथांसो आरोना बारा समायाहाय ना अमा बेदरफ्रा बिराद समायो अब्लाबो आनकमन ओंख्रिबो जानांगौ एसे जों बेफोरखौ जाथाराना जेब्लायबो गोमो गोमा जालाबाय थायो बरिया बानलुबो थाइनै होनायानो ग्रोब नांखादों ओंखाम गुदुं जाब्रेलायनाय साहि पनिरबा साबसिन मोनजायो खाजु खाजों संनाय नालाय ओमफ्राय बियो एसे माबा पालकनि माबाया थायो गुदुंथार आं सानोमोन आगोलावहाय माबायालाय
पनिरालाय बोरै गोथां गोब्राब होजानांगौ होननानै बाट बिराद गोथावसो मोनो गावसिना मालाय केम्पआव बिदिनो जायोनो सोरबाफोर फौजि बिदा फंबाय बिबोनां बेवाइ नायदोंबा बिदिनो जायोनो माथो नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय आंनो मा लेखा फरायनाया साखिदोंनायखौ लोगो खोनानाय लोगो जम फैलायबावो फिसालानि जादा सोला केसा बनाय गोसा ओइ बानलु थाइनल'सो होदों जाबोना ओंखामनो गोसा मोननाय नङाब्रा दा एसे गोसा जायाबा मालायफोरनि ओंख्रिखौनो जों जानो हाला जोंहा न'आव गोसा जाया नालाय बेफोरनि जुनैनो आंहाबो मालायफोरनि बानलु गोसा ओंख्रिबाथाय गुंग्रायासो लिलाला गग्रा जाबाय ओंखायनो न'आवनो एसे गोसा गोसा जादावनोसै आङो सोलायनानै जाजोबनोसै आं बिफायालाय साखिनायला ओइ आं साखिनायानो नों साखिनाय मा साखिबाय थालायनांगौ नोंसा पनिरखौ जाबाय थाखायो बरिया जादों आंसो बांद्राय मोजाङै इलुला देखायनो हायाखिसै खोमा ओमफ्राय मोजां मोजां संनानै देखायखायो गुगोलफ्रावनो सार्च खालामबानो मोनखायो नायबानो जाबाय बिदिनो ओमफ्राय आंनिखौ नायनानै संबायबा संबायसै आरो सोरबा ना आंनिखौ नायफ्लांनानै खिन्थु बिराद गोथाव जादों आंनाबो संनानै जानाय नाय खनसे मिरामिस दिन थायोना सोरनाबा सोरनाबा समबार बिस्थिबार सनिबार मंगलबार बेफोरबायदि दिनाव संनानै जाबानो जाबाय आंनाथ' मिरामिस दिन नङामोन रबबारसोमोन अब्लाबो बिराद गोथाव सोलाजोब्बाय आं प्लेटानो जोंथावलायबाय गुदुं गुदुं दिनै आंनो फार्स्ट आरोना उन्दैनि दिनैनो ओमफ्राय फाला फाला जानांगौ जायो ज' जानो मोना दा बिफाजों ज' जाबाबो नागिरबाय थागोन बेजोंबो थानाय नङा मोनाना मोनानि सम स' आंनो जाग्रोनोसै आरो गोदोथ' आङो मालाबाबो हारसिङै ओंखाम जाग्रामोन दालाय आरो माथो उफायबाव जानानै लानोसै थोरसियानो लाखाबाय एकदम जेबो ओंख्रि एक्सट्रा गैया दहाय सानसुनि फान्थाव मोननैल' दङ नै जेबो गैया बेजोंनो जागोन बेयावबा बेसेबां फैसा बानलुआ ओंखामजों ग्रोब जादों मा ओरै बिथां सासेयाबो जाखावसोगारनो नागिरो जया दहाय सानसुआव जों सानैया लेटमोन दा मोनायाव जों सानैया फार्स्ट आरो जाथ' होननायखाय जाग्रोबाय जोङो 9:30 जालायबाय लेले लुदु मा बाबानि थांदों आं बिफा नै माथो आंजोंसो फैबायलाय फालोफोरखौ आं ओरैनो जानो हाया बै बिदि संनायखौ जानो हादों आरोना रुगारबाय नालाय पनिर आं खिथाखायो ओंखामखौ आं बारा गोथाव रोखोमनि जानो रोङा आंना साखाव सुखाव माखाव मुखावसो बानलुआ ज्रोम जादों फिसालाया जालायसिगोनसो बियो खिन्थु होसोजाया सबिता फालौसेना जाफेराखैनो बेहाबो बिदि फालेंखौ आरोना फालौजों संनाय जाफेराखैनो दिनैसो फार्स्ट जादों गोथाव मोनदों होनगासिनो दङ खायलौ ओमफ्राय सोरनाबा संनायखौ देखायबाय नालाय जानायखौबो एसे देखायबाय आङो बारा देखायबाय थाला ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबो फुरा गुदुं ना जानायावसो टाइम लासिगोन जानोसै आं लासै लासै ओमफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बे शेयार खालामनायखौ फुरायनो नांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय गाज्रि मोननो नांला मा फांफुं भिडिअ जायाफ्रा मा संनाय देखायना बायदों होननानै बाट बिराद गोथाव बिदि संनानै जा आरोना आं बुंगोन बारे बारे थ' गोदान बासिनोखौ साबस्क्राइब खालामना गालांनो सोरबा ना मा होनो सोरनाफोर स' थेंक इउ स' माच